Hello guys, खबरफ्रा माब्रै? मोजांना लोगोफोर? लोगोफोर आं दायो बासुगाव रेलवे स्टेशनाव दं। आं न'आव थांगासिनो दं दायो। गाइस ओमफ्राय मोनसे बाथ्रा कि माखासे सुबुंफ्रा आंखौ डिब्रुगड़आव लेंहरगासिनो दङ थांनो। बेवहाय खैराबारि होननाय मोनसे बर' साहित्य सभा जागोन होनना बुंदों। नंगौना नङा बेखौ मिथिया। बाट आं नोंसोरजों गोबां सम जाबाय कि लाइभ फैयैया। बाट आं दिनै नेटवर्कआ बिराद मोजां बिनि थाखायनो आं नोंसोरजों लाइभ फैबाय। गोबां सम जाबाय आं फैनो लुबैयो मिथिबायना। नोंथांमोनहा बुङो कि लाइभ फै बाट जोंनि जायगायाव लाइभ स्ट्रिमिं फैनो हानाय इसिबां केपासिटि गैया। बाट आं जाय जायगायाव दायो दङना बे जायगायावहाय लाइभ स्ट्रिमिं खालामनो हानाय केपासिटि दङ आरो मोजांबो टाइमबो मोनदों। स' बिनि थाखायनो आङो दायो लाइभ स्ट्रिमिं फैदों मिथिबायना। स' नोंथांमोना आंनाव माबा मोनसे सोंनो गोसोब्ला सोंनो हासिगोन। पिक्सेल इडुरेटर होनना बुंदों हाय लोगोफोर। गाइसथा नोंथांमोनहा गोबां अननाय होदों। अके गुड मर्निं होनना बुंदों। सोर गुड मर्निं होनदों? गुड मर्निं आदा होनना बुंदों अमियन नार्जारिया। जि एम अल प्रडाक्टआ बहा दं आदा नों होनदों आङो बासुगाव। मा खालामहैदो आदा आं बुंदों कि मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय बा मोनसे खामानि मावलांग्रा बर'नि गिबि निउस पेपार दिरुनगिरि जाय राजेन बसुमतारी बिथाङा आंखौ लेंहरदोंमोन। बिथांनि स्टुडिअ'आव फैदोंमोन आङो। बिनिफ्राय आङो नैबे बासुगाव मोनसे गोबां मोजां बाथ्रा खोनादोंमोन कि बर'नि ट्रेडिसनेल ड्रेसखौ खमाव मोनो। बिनिखायनो आं बेयाव बायफैदोंमोन। अके नोंथांमोना कुइसन सोंदो मा सोंनो गोसो। नितिश रामसियारि हाय ब्र' होनना बुंदों। बिनि उनावहाय हाय पिक्सेल इडिटर वेर मा खालामदों आदा होनदों ददेमा नार्जारि। मा खबर आदा बुंदों जि बर'। मोजाङानो लोखिराम नार्जारि बुंदों अबाव दं आदा बासुगाव। हाय आदा गुड मर्निं आदा होनना बुंदों दुलाराय दैमारि। गुड मर्निं आदा प्रकास होनदों दुर्गा बर'। ओमफ्राय रहित केरेकेटारि बुंदों गुड मर्निं फ्रेन्ड्स गुड मर्निं। ओमफ्राय बिनि गेजेरावहाय गोबां कमेन्टस होगासिनो दङ। बाट कमेन्टसखौ नुजोबाखै आङो मानसिफोरनि कमेन्टसखौ। आङो नायनो सानदों र' दै लासै आदा माबोरै दङ होनना बुंदों आल'खा बरगयारि बिरखां महिलारि होनना बुंदों मोजाङानो। लाइक आदा जिन अके थेंकिउ बबाव फैदों बासुगाव दंफैयोमोन। आदा नों माबोरै दं मोजाङानो दङ अमियन नार्जारि। मर्निं आदा गोजोन फुंबिलि नोंनिसिमबो गोजोन फुंबिलि फंबाय। बिरस्रां बसुमतारी हाय गुड मर्निं फंबाय। मर्निं मा खबर आदा प्रकास बहा दं आंनि खबरा मोजाङानो। नोंसिनि खबरा माब्रै लोगोफोर? ओमफ्राय बिदिनो दंसै नोंसिनि अननाय आरो बिनि गेजेराव माखासे जाय जायगायाव फैनो गोनांमोन बेखौथ' आं खोन्थाखाबाय जाय जायगायाव फैदोंमोन। आरो आंनि प्रकास नार्जारि मोनसे चेनेलावबोथ' नोंथांमोना साबसक्राइब खालामदोंबा बेयाव नुदों जानांगौ। ब्लग भिडिअ बानायदोंमोन। लखा खालामबाय आंनिखौबो खालाम अके ब्र' बोराय बुरिनि भिडिअ'आ आदसा ओं बेयावनो खोन्थाखाबाय आङो नङा होमबा। मा खबर मोजाङानो आदा सेंग्रा नामा? आदाया सेंग्रा नामा नोंथांमोना आंखौ नुवाखै आं सेंग्राना। गुड मर्निं आदा अके नाइस टु मिट इउ थेंक इउ स' माच। बिजनियाव आङो बेरायबाय। एसे बेरायबायानो गोबां मोजाङै बेरायदों। ओमफ्राय थाबायबावदोंसो बेबो माबेबा बिल्डिं सायाव दं नामा नोंथां। औ बिल्डिंआनो होनजायो रेलवे स्टेसन। बोरमान खालामबाय नोंबो खालामदो। जायन बसुमतारी मा बुंदों आं बुजियासै बोरमान खालामबाय नोंबो खालामदो माने मा होननाय जाखो आं बुजियाखै। नाइस टु मिट इउ थेंक इउ स' माच मर्निं आदा भिडिअ बानायला नामा दिनै आदा नायनो लुबैथारबाय। बानायगोन आं टाइम मोनाखै बिनि थाखायनो बानायलांबाय थागोन लासैनो नोंथांमोना माखासे भिडिअ कामिन बङाइगाव येस थांखागासिनो दंखायो बाट बङाइगावनो लाखिगोन बङाइगावनिफ्रायसो माने गोदान ट्रेन हमगोन नालाय बेयावहायथ' बासुगावनिफ्राय दहायनो फुङाव थांबाय 8थासोआव बाट दायोहाय आङो माने बेवहाय गोदान ट्रेन गाखोफिननांगोन। बेबो 11थासोआव जागोन होनना बुंदों बिराद नेनो गोनां जाबाय टाइम। अके हारसिंसो नामा ब्र' येस आं हारसिंसो। लैथोमा बर' आदा नोंथाङा माबाफोर जब मावो नामा? अके आं मा जब मावा खोन्थाबायानो थाखायो नामाथाय आं नोंसोरनो ना सोरबा कुइसन सोङो। ओमफ्राय आरो बिनि गेजेरावहाय सोरबा बड'लेण्ड इंखं टेलिभिसन नायदोंब्ला नोंथांमोना नुबायबो जानांगौ।
अके बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बाथ्रा फैनानै मोनसे बाथ्रा बुंबावनोसै आङो बेवहाय माखासे सुबुंफ्रा बुंदों कि आदा माने बै जायफोर आरोना बिसोर मिथिया इन्टारभिउ माने मा स' बिथाङा आंनाव कुइसन सोंदों आं बै कुइसनखौ फुरायै खोन्थाजोबनांगौ आंनि दायथ' जोबागौ मानि आं बेनो खोन्थानांगौ नङा होमबा स' सेटिसफाइथ' जाजोबा नङा होमबा दा माखासे सुबुंफ्रा बुंदों कि राजेन बसुमतारी सारखौनो माथो नों बुंनोनो होआ नङा दा इन्टारभिउआ सोरखौ लादों आंखौ लादोंना बेखौ लादों आङो नङा होमबा दा बुंनो होनांगौ बे सोंगोन कुइसन आं बेनो एन्सार होगोन नङा होमबा स' बे बाथ्राया नोंथांमोना बुजिखायो दा नङा होमबा बे आंनाव सोंगोन आं बेखौ फिननायखौ होगोन नङा होमबा स' आं बे फिननायखौ होदों नङा होमबा दा पार्ट 1 होननानै लिरनायबो दंखायो बेयाव पार्ट 2 फैबावगोन नङा होमबा स' माखासे भिडिअ आं जि बुंनांगौ बेखौ आंनिफ्राय बुंखादों लोगोफोर मिथिबायना आंनिफ्राय जि बुंनांगौ आरो आंनाव जाय सोंदों बे बाथ्राखौ आं बुंखादों बाट बिसोरसो दायो भिडिअखौ इडिट खालामनानै आपल'ड खालामगोन बिसोर माबोरै खालामगोन माबोरै खालामा बे बिसोरनि सायावसै नङा होमबा दा बेयाव आंहा जेबो बुंनांगौ गोनांथि गैला मिथिबायना स' आं बेखौ बुंनानै लाइभ बुंनायखौ दोनथ'नोसै लोगोफोर स' थेंक इउ स' माच गाइस गोबां सम जाबायमोन लाइभ दोनैया बिनि थाखायनो आं दोननाय जाबाय अके बाय